फोरनि दं आरो न' खाथिफोरनि आंथ' लेनदेन लाखाया आरो आं सोमोन्दोबो लाखाया गामिफोरनि आरो उन्दैफोरनि लोगो बिराद हिंसा जायो माने गामिनि मुसुंसेनि मानसियानो कमेन्ट गाज्रि हरो आरो बिराद ओंखायनो आङो सोरबाया जै सानसुमा होनबाबो न' खाथिना आंखौ रायदावो आं थैब्लाबो रायदावा दै थैब्लाबो आं रायदावखाया साल्ला आंनो कमेन्ट गाज्रि हरग्रा नोंबादि मानसिया लेभेल बारा साल्ला होननानै आं थैब्लाबो रेसपन्ड माबाबो आं रायलायाबो मायाबो आं खायस्लायनानै थाखायो आरो बै बाजारफ्राव आंखौ नायलाबायोना बै साला भिडिअ बानायग्रा बेनोलै होननानै खावलासिबा नायो आं थैब्लाबो नायसना दै नोंथांमोनहाबो नायनो नाङा आं नायखाया होनखायो आं डाइरेक्ट न' खाथिनि मानसिफ्रानो बिराद बेफोरबायदि खालामो आरो कमेन्ट गाज्रि बायदिसिना ओमफ्राय बे मानसिफ्रानो बिराद कमेन्ट गाज्रि हरो आरो सोरबा सोरबा मोजां मोजां बुंफ्लागोन आंखौहाय माबोरै खबरफ्रा माबोरै माबारा माबोरै दं होनलायलायगोन थैब्लाबो मिथिला आं मिथिगौ आरो नोंथांमोना हाजार कमेन्ट गाज्रि हरथाबाय थादों आं थैब्लाबो नायालै नोंथांमोननि कमेन्टजों आं रुजुनो साना नोंथांमोना नायो ना मायो टाइम लस जागोन आरो जाय मानसिया माना आपडेटखौ नायफ्लांबाय थागोन बियो नायालासे थानो हाया दै माबोरै आपडेट होदोंब्रा माबोरै मादोंब्रा नायखुमाबाय थागोन बियो फल' खालामा लाइक खालामा बे मानसिया खिन्थु बे नायखुमाबाय थागोन दै राइटखा बे हले जाय मानसिया आं बिनि भिडिअखौ नाया होनदा बे सिंजों नायबाय थागोन बे माबोरै सोलिदों माबोरै मादों होननानै नायखुमाबाय थागोन आरो बे मानसिया नायखुमाबाय थागोन आं बिनि भिडिअखौ नाया होनगोन आरो नायथारगोन बे मानसिया नायथारगोन जा गोथाव गोबां आंखौ नांला बंसा भिडिअ खालामग्रा ब्लगाव नुजालाबायग्रा ससियेल मिडियाव नुजालाबायग्राखाय हिनजावखौ बिराद ससियेल मिडियाव आबां जाबां नुजालाबायगोन दिन्थिलाबायगोन सानदों नामा नोंथांमोन आं जानला मोनला भिडिअ खालामनानै बिराद ससियेल मिडियाव गोसारग्रा जाथों अब्लाबो आं हिनजावखौ देखाया आरो नोंथांमोना नुनोबो मोननाय नङा जे आंखौ सानदों नोंथांमोना जे हिनजावखौ बिराद देखायलाबायगोन आं आबां जाबां सोरबा सोरबा देखायोना गावनि गोसोनायफोरखौ बिसिफोरखौ बिराद ससियेल मिडियाव नै माबाया होननानै खोन्थायोना बिराद महर मुस्रि गासिबो माबानानै खोन्थायोना बेबादि नङा आं मोनसे आं हाजार ससियेल मिडियाव गोसारग्रा माबायानो जाथों अब्लाबो आं दिन्थिया नोंथांमोना सानदोंमोन नामा बिराद आंखौ दिन्थिगोन माबागोन आबां जाबां माबागोन आरो सोरबा होनलायलायदों आरो बेबादि मानसिखौ बोरै लाखो माबा लाखो होनलायलायदों आरो माने नों सासे मोजां मानसिबा हिनसाम सासे मोजां फरायनाय मानसिबा नों मानोथो दासिमबो सिंगेलैनो दं दासिमबो बालुंदायै दं मानो मोननो रोङाखै नोंखौ मोननांगौमोन ना जों जाम्बा मानसियाथ' बोरै मोनखो अब्ला साननानै नाय जाम्बाया सोरोंसै मालायखौ बुंनो फैदों लाब गैया बुंनानै बुजिबाय टाइम लस खालामनानै बेबायदि दा खालाम आरो जोंनि भिडिअखौ नायनानैसो कमेन्ट हरनाय जायो लस जागोन टाइम लस जागोन नांगौबा नोंनि खामानियाव माव आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट गाज्रि हरनाय मानि आंनाव इनकामा फैनाय फैसा हाबगोन आंनावसो नोंनाव मा हाबगोन जेबो लाब गैया आरो मालायखौ नों कमेन्ट गाज्रि हरनानै नोङो मालायनि कमेन्ट रिप्लाइ हरसनना गाज्रि खालामनानै नोङो मालाबाबो मालायनि गोसोखौ नोङो बायग्लिहोनो हाया बुजिबाय थैब्लाबो हाया नों जिबनाव हाया बेफोरबायदि हायोब्ला जोंबो गोबां खालामसिगौ मालायफोरखौ ओइ साला उमुखौ मोनथावालै होननानै कमेन्ट गाज्रि हरसिगौ जों हायोब्ला हाया जिबनाव बिदि बुजिबाय टाइम लस जागोन जिबनाव हाया गोथावथार बेबि बिदिनो गामि खाथिफ्राव फिल्मबा लाबोयोमोन ना बे समाव फिल्म लाबोयोमोन आरो ओमफ्राय बे समाव 30 थाखा टिकेटमोन फिल्म नायनो आङो मालायफ्रा गाननाय जोबो रायजोनिया फैसा बिबाबो मोनोमोन बिमा बिफानाव मोनामोन नालाय आरो खावबाबो मोनामोन नालाय बिमा बिफाजों बिराद रायजायोमोन होसोजायोमोन आङो ओमफ्राय मामोन मोना गुना आङो बिफाङाव गाखोनानै थायोमोन दै उन्दैनिफ्राय मोख्राय सिस्टेम आङो बिफां लाइफां गाखोनायाव बिफाङाव गाखोनानै आङो बिमा बिफायाथ' नागिरलाबायसै नालाय बुनो एखमबा फैसा खावनाय एखमबा मानाय गाननायनो माबानायनो उन्दैयावथ' बिराद दुस्थु जायो नालाय मानसिफ्रा बावहाय बिफांफोरबो बारजुमोनो आरो आङो बाव मोनायावथ' ओंखारनो गियोमोन नालाय बाव बारजुमला हरोमोन आरो बारजुमनायनोबो मिथिखायामोन आं सिगां उन्दैयाव आङो दासो बारा एसे खम जालांबाय खुनु आं गिनायानो गैखायामोन उन्दैयाव फाग्लासोमोन नों उन्दैयाव माथो उफाय बिमा बिफानाव फैसा बिबा मोनामोन नालाय बेबायदि आरो ओंखायनो आं गामिनि मानसिखौबो सैखाया फोथायखाया कमेन्ट गाज्रि हरग्रा ब्लग जाग्रा गामिनि मानसिफोरजों आं थैब्लाबो लेनदेन गैया दै जिबनावबो जा गोथाव ना